ब्लगनि भाइस प्रेसिडेन्ट आं बाहाय गोदो बिपिआव बिराद खामानि मावबोदोंमोन सिगांनिफ्रायनो दा आं फैयै फैनानै नुहुरबाय बिपिआव थानानै जेबो लाब गैला प्रमद बर' सारखौनो आङो खामानि मावनायखौ नुबाय थानायखाय आं बाहायनो जगदान जाबाय आं बिपिएफखौ गाज्रि मोननानै फैयाखै आं गोसो जानानै बिपिएफनि गासिबो प्रमद बर' दैदेननाय सारखौ गासिबो बिथिङाव स्पर्ट्स होन आरो बावनो बायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि ओरै 25,000 रां बेफोरखौ होनायखौ नुनानै आङो इउपिएल दोलोआव जयनिं जादों आरो नोंथांजों लोगोसे साबैसे आंजों लोगोसे साबा फैदों दिनै दाथ' गोदानसो जयनिं जानाय आरो आंजोंथ' बिराद एन्जर सिखा बायदि फैगासिनो दङ लाइन बुंस'नो हायो फैगोन जोंनि एरियायाव दतमानिफ्राय गोबां फैगोन ना जोंनि साहा ओनसोलनिफ्राय बिराद फैगोन दतमायाव बिपिएफ हिसाबै इयुनाव जाखांफिननायनि चान्सआ माबायदि गैला बाहायथ' बिपिएफ फैनायखौ आं सिमांखौ नुहुराखिसै नुहुरा आं गभर्नमेन्ट दागोनखौ आसा खालामा आरो नोंथांमोना फैनाय हिसाबै दतमा समस्थियाव दा बिपिएफनि गोख्रोंथिया माबायदि जागोन गावसोरजों थाफानाय हिसाबैथ' एसे नुदोंमोन बिसोरखौबो खिन्थु जों गाबसिनजोबोबाथ' बहा थाबावनांगौ जायाखै गैला दा बांसिन गामियाव इउपिएफखौसो सापर्ट होजोबो एक्टिभ जानानै खामानि मावग्रा मानसि गैया जागोन नामा बिपिएफ गावसोर जायहा मोनदों बिसोरथ' खामानिखौ मावनांगोन आंथ' बेखौथ' मिथिगौ खिन्थु आं इउपिएफआव फैबाय हिसाबै आंथ' दाथ' इउपिएफनिसो खामानि मावसिगोन आं मा बिबानाव दंमोन आंना भाइस प्रेसिडेन्ट दतमा इउथनि जिहेतु दिनै इउपिएल दोलोआव जयेन जाबाय मा मिजिंथिगोन इउपिएल दोलोआव जयेन जानानै आं बेखौनो होगोन प्रमद सारखौ आं जिन्दाखिनि आंनि गोसोजों आं गोसो बायदि लाबाय थानाय आं खामानि मावलांगोन ब्लगनि भाइस प्रेसिडेन्ट आं बाहाय गोदो बिपिआव बिराद खामानि मावबोदोंमोन सिगांनिफ्रायनो दा आं फैयै फैनानै नुहुरबाय बिपिआव थानानै जेबो लाब गैला प्रमद बर' सारखौनो आङो खामानि मावनायखौ नुबाय थानायखाय आं बाहायनो जगदान जाबाय आं बिपिएफखौ गाज्रि मोननानै फैयाखै आं गोसो जानानै बिपिएफनि गासिबो प्रमद बर' दैदेननाय सारखौ गासिबो बिथिङाव स्पर्ट्स होन आरो बावनो बायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि ओरै 25,000 रां बेफोरखौ होनायखौ नुनानै आङो इउपिएल दोलोआव जयनिं जादों आरो नोंथांजों लोगोसे साबैसे आंजों लोगोसे साबा फैदों दिनै दाथ' गोदानसो जयनिं जानाय आरो आंजोंथ' बिराद एन्जर सिखा बायदि फैगासिनो दङ लाइन बुंस'नो हायो फैगोन जोंनि एरियायाव दतमानिफ्राय गोबां फैगोन ना जोंनि साहा ओनसोलनिफ्राय बिराद फैगोन दतमायाव बिपिएफ हिसाबै इयुनाव जाखांफिननायनि चान्सआ माबायदि गैला बाहायथ' बिपिएफ फैनायखौ आं सिमांखौ नुहुराखिसै नुहुरा आं गभर्नमेन्ट दागोनखौ आसा खालामा आरो नोंथांमोना फैनाय हिसाबै दतमा समस्थियाव दा बिपिएफनि गोख्रोंथिया माबायदि जागोन गावसोरजों थाफानाय हिसाबैथ' एसे नुदोंमोन बिसोरखौबो खिन्थु जों गाबसिनजोबोबाथ' बहा थाबावनांगौ जायाखै गैला दा बांसिन गामियाव इउपिएफखौसो सापर्ट होजोबो एक्टिभ जानानै खामानि मावग्रा मानसि गैया जागोन नामा बिपिएफ गावसोर जायहा मोनदों बिसोरथ' खामानिखौ मावनांगोन आंथ' बेखौथ' मिथिगौ खिन्थु आं इउपिएफआव फैबाय हिसाबै आंथ' दाथ' इउपिएफनिसो खामानि मावसिगोन आं मा बिबानाव दंमोन आंना भाइस प्रेसिडेन्ट दतमा इउथनि जिहेतु दिनै इउपिएल दोलोआव जयेन जाबाय मा मिजिंथिगोन इउपिएल दोलोआव जयेन जानानै आं बेखौनो होगोन प्रमद सारखौ आं जिन्दाखिनि आंनि गोसोजों आं गोसो बायदि लाबाय थानाय आं खामानि मावलांगोन गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन